रुफाथि आगान बेयो जाबाय गांसे बिसम्बि गाहाय सुजुगिरि इयुनसा बर'। रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय धुपगुरि गामि बाथौ धोरोम आफाद खालार 22, 23, 29, 30 आरो 31 जानुवारि 2025 थावनि धुपगुरि गामि बाथौ थानसालि अरां अदालगुरि BTR आसाम। बे बिसम्बिनि सुजु आफादनि बिबानगिरि बिथांमोननि मुङानो जाबाय फारियै बोसोनगिरि मणिकान्त दैमारि, बोसोनगिरि बामोन बर', बोसोनगिरि जितेन दैमारि, बोसोनगिरि बालिराम मुसाहारि, मासिगिरि अबिन्द्र कुमार मुसाहारि, लेङाइ मासिगिरि सोमाव दैमारि, गाहाय सुजुगिरि इयुनसा बर', सुजुगिरि मनजय मुसाहारि, सुजुगिरि गबिन्द दैमारि, सुजुगिरि दिबिसन बर', सुजुगिरि महिमा मुसाहारि, सुजुगिरि निजोरा दैमारि आरो सुजुगिरि सिमां राजा दैमारि। बे बिसम्बिखौ थांनाय 19 फेब्रुवारि खालि गाहाय सुजुगिरि फंबाय इयुनसा बर'आ गुवाहाटियाव फैनायाव आंनो गांसे कपि होलांदोंमोन। बिनि थाखाय फंबायनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिहरनाय जाबाय। बे बिसम्बियाव लिरनाय लिरगिरि बिथांमोननि मुङानो जाबाय फारियै अबिन्द्र कुमार मुसाहारि, गहिन चन्द्र बर', जुनुका मुसाहारि, एहेम हायनारि, कान्दुरा मुसाहारि, कमल चन्द्र बर', निजोरा दैमारि, पदुराम कछारि, सानस्रि मुसाहारि, बासिराम बसुमतारि, निर्मल गयारि, नारायण बसुमतारि, बिनय मुसाहारि, प्रदीप रामसियारि, मिथिंगा खुंगुर ब्रह्म, आखारु बसुमतारि, बिरेन मुसाहारि, सिखना दैमारि, मिनति दैमारि, मुस्रिमा पदमि दैमारि, अनसुमा बर', महिमा मुसाहारि, बिस्वनाथ बसुमतारि, आसा दैमारि, रुपलाल दैमारि, मनजय मुसाहारि, बिजय शंकर बसुमतारि, निबारि हायनारि, सनम मुसाहारि, धीरेन बसुमतारि, सोम्बे बर', मन्तुज दैमारि, सोरजिला हायनारि, रिंखांसा बसुमतारि आरो रातिराम मुसाहारि।